Good morning, sir. गासिबो फैजोब्बाय ना? औ फैजोब्बाय सार। मेब्लाया बियो मानो फैयाखै दिनै? ओइ सार मैया बे हाथासुनियाव जानानै दोखो जाना लानानै खिनाय जादों बेखायनो फैनाया। बुरबगा गावनि जानायखौबो मिथिलायानो माइ खिनाय जायसे जाना लालायनो। जाम्बालै सार इयो जाम्बाथार एकदम जाम्बायानो मार। हमवर्कआ गासिबो लिरना लाबोजोबदों ना? ओइ सार मैया रमान्टिक मेथाइ खोनासङै लिरनोनो बावलायलांदां। बेफोरावथ' बिराद अस्ताद राव नोंसोरो। देलाय अब्ला रमान्टिक दोंसे मेथाइ खननानै देखायलाय आंनो। खनमारनांगोन नामा सार? नांगौथ' मैया रमान्टिक मेथाइ खोनासंदोबालाय दोंसे खनसन। गुबुनजों दाजाथों आंनि अनजालिया, गुबुननो दाहरथों आंनि अनजालिखौ। बरिया जामारदों सुवादनाय मेथाइया। मालाय गायकआनोखा बियो मोजां जाया मा आरो। ओइ दोनदो बांद्राय मोजां जायाखै नोंसिना आंनिखौ खोनासं। दिपाली सना नों जार खलायाव नों जार गुस्ति केनसे खुदुमनि आं। साराबो बिराद फाग्लाथारलै। ओइ जाबायलै दिनै क्लास खालामलां। ओइ जागोन दे क्लास खालामाबो सार बाखानायसो मोनदोंमोन आं। नोंसोरथ' क्लास खालामाबा मोजांखौनो मोनखायो र'। ओइ थादो गाबोन फै गासिबो थाबैनो क्लास खालामनांगौ। दे सार थांदो।